जोंनि फिसाफोरखौ खांबायमोन बाबायमोन फोरोंबायमोन हादरनि थाखाय थांदोंमोन आरो थांबाय मोजाङै मोजां थाबाय जेबो नंलामोन। जों जेबो खबर मोनाखै मास मोनथाम मोनब्रैजोंसो मानसिफोरनिफ्राय खबरखौ मोनदों दा मारै जादों बबे समाव थैखो ना माखो जों जेबो खबर मोनाखै। जोंहा बोराय बुरि जाबाय बेमार आजार जालांबाय जानो थाखाय बेनिखायनो एसे सायजखौ सारमोनहा थाब हरबा हामगौ। नोंथांमोना नुनो मोननाय नैबे सावगारिया क'क्राझार जिल्ला सिंनि जारबारि ओनसोलनि रननगर गामिनि मुंख्लं एनडिएफबि एन'स बसुमतारीनि बर' हारिखौ रैखाथि होनाय आरो आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि सिमां लानानै आखायाव हाथियार लानानै सोमावसारनो न'निफ्राय ओंखारलांनाय एन'स बसुमतारीया न'आव गिदिंबोफिनासै। जारबारि ओनसोलनि रननगर गामिनि दैलाव बसुमतारी आरो आब्राहम बसुमतारीया देरसिन फिसाज्लाया हारिनि मुङाव जिउ बावलांनायखौ गनायना लाबाय। नाथाय थांनाय 2020 मायथाइनि बिटिआर गोजोन गोरोबथा बादियै मुंख्लं नखरनो सोरखारनिफ्राय 5 लाख रां अनसुंथाइ होनायनि रादाय दंमोनब्लाबो बिथांमोननि नखरा दासिम मोननो हायाखै होनना एन'स बसुमतारीनि दुखुथिया बिमाया ओरैबादि फोरमायो। जोंथ' जेबो खबर गैया न'आवनो दंमोन न'निफ्राय थांनानै सिगांनो थांखानाय जों जेबो खबर मोनाखै मास मोनथाम मोनब्रैजोंसो मानसिफोरनिफ्राय खबरखौ मोनदों दा मारै जादों बबे समाव थैखो ना माखो जों जेबो खबर मोनाखै उनावसो खबर मोननानै जोङो मिथिदों। जोंनि फिसाफोरखौ खांबायमोन बाबायमोन फोरोंबायमोन हादरनि थाखाय थांदोंमोन आरो थांबाय मोजाङै मोजां थाबाय जेबो नंलामोन। दा जोंहा दुखु जिंगासिनाय दं गावनि फिसाला गेदेरा बेनो बे गावनि फिसाखौ गैयाबा दुखु मोननाय जायो। नाथाय जोङो मा खालायबावनो दा सारमोननि खोथा मोननानै जोंहाबो जे थैबायबा जोब्बाय हारिनि थाखाय थैबाय हामबाय अब्लाबो जोङो बे थैनाय हिसाबै जे सारमोनहा जोंनो खोथा होदोंमोन नालाय एसे एनै सायज होगोन होननानै आरो बिदिनो न'खराव एसे एनै रोंनाय मोनबा थाखा होनानै साख्रि सासे होगोन मोनगोन होननानै बुंनानै जोंनो खिन्थानानै जोंखौ लिंलांनानैबो जोंखौ खोन्थाखादों फोरोंखादों। ओमफ्राय दा जोंहा बेखौ आसा दं जोंहा बोराय बुरि जाबाय बेमार आजार जालांबाय जानो थाखाय बेनिखायनो एसे सायजखौ सारमोनहा थाब हरबा हामगौ जोंनि थाखाय जेन' जोंबो एसे एनै सिकित्सा खालायनो मोनबा फिसाया गैयाबाबो जोङो एसे सायज मोननानै जोङो एसे सिकित्सा खालायनो मोनबा हामगौ नंदों बेबादिनो आरो फिसाला एन'स बसुमतारी। दा जों मा बुंबावनो जोंहा गोरों गोराबो नङा बुरजा बुंनांगौ नायनि थाखाय दा जों बेखौनो आसा खालायो सारमोनहा जोङो गले गले बुंनाय जायो बे खामानिया जाबायबा जों बहा मोनबावनो। फिसाज्लानि गोथै सह'खौ मोनबोदोंना मोनबोआखैमोन? मोनाखै खबरानो गैया गोबाव मास मोननै मोनथामजोंसो खबर मोनदों। औ थैबाय होननानै मानसिफोरनिफ्रायसो खोनादों ओमफ्राय जोङो प्रसनसिमबो गैया जेबो रिपर्ट गैया। ओमफ्राय बिनि उनावसो गोबावजों आङो डेथ सार्टिफिकेटखौ बानायनानै लादों। औ दङ गोबावजों बानायदों कर्टआव थांदों कर्टनिफ्राय ओरै एफिडेभिट खालायनानै दतमायावसो मोनो नालाय दतमायाव लायदों आङो। दा सारमोनहा मा बुङो अननानै जोंनि खस्थ' जानायखौ खहा जानायखौ सुफुंनानै होबा मोजां जागौ आरो। 2002नि सेप्तेम्बर 5 थारिखआव ओंखारलांदों बे न'निफ्राय आं गैयामोन थांनायखौबो मिथिया। ओमफ्राय उनावसो मानसिफोर खोन्थानानैसो गोबावजों मिथिदों। 2002नि 5 थारिखआव सेप्तेम्बराव थांबाय ओमफ्राय 2000 जोबनायनि डिसेम्बर मासनिफ्रायनो खबर गैला बिदिनो जादों। थैदों होननानै मिथिबाय बे माबे समाव थैनाया बबे समाव थैखो जों बेखौ खबर गैया 3 माससोजोंसो जोंनो खोनादों आरो। मा समावमोन बेयो? डेथ सार्टिफिकेटआवनो दंजोबखायो आं बानायनानै दोनखादों। दा मा बुंबावनो बुंनांगौआ एसेनोसै।
गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारदों। नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमि।